हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिजि चेनेलावहाय गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासे नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक कमेन्ट खालामगोन होननानै। लोगोफोर आङो दिनै मोनसे बाथ्राखौ रायज्लायनो लुबैदों बेनो जाहैबाय जोंहा दानि रुलिं गभर्नमेन्टनि जानाखि जोंहा दैदेनगिरिफोर दङ दा बिथांमोना दिनैनि समावहाय गोजोन सान्थिखौ लानानै दिनै बुंगासिनो दङ जे जोंनि बिटिसि आव बा बिटिआर आवहाय सान्थि जाबाय गोजोन फैबाय बिटिआर गभर्नमेन्ट जानायनि बा बिटिआर एकर्ड जानायनिफ्रायनो दिनैनि समावहाय जोंहा सान्थि फैबाय आरो गोजोन फैबाय होननानै बिथांमोना बुंगासिनो दं आरो लोगोसे परिबर्तन जाबाय गोबां डेभेलप जाबाय न' डाउट डेभेलपखौ जानांगौ जों लुबैयो नाथाय जों सान्थिखौ दिनैसिमबो नुनो मोनाखै आरो जों मोननाय बायदि मोनाखै होननानै आं दिनैनि समाव बुंगोन मानोना जा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थि मोनदों होनोब्ला व्यक्तिगत हिसाबै दानि रुलिं गभर्नमेन्टआव थानाय जायफोर दैदेनगिरि साथाम साब्रै बे बिथांमोनाल' व्यक्तिगत हिसाबै दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोजोन मोनदों होननानै आं बुंगोन सान्थि मोनदों होननानै आं बुंगोन। दा बेनि फोरमानानो जाहैबाय नैबे जे जायफोर बिथांमोना दिनै बिटिआर एकर्ड खालामनायावहाय सागान होदोंमोन आरो सागान होनायजों लोगोसे बिथांमोननि माखासे केडार जायफोर मावथिफोर दङमोन दिनैनि समाव बे बिथांमोना दासिमबो जेलावनो दंगासिनो। दिनै बिथांमोननि न'खरखौ थांनानै नाय सुलुद लाहै थारैनो बे न'खरा सान्थि मोनदों ना मोनाखै दा बेखौ सोंनानै नाय दिनैहाय खुगाजोंल' बुंबाय थानानै जों सान्थि मोनदों गोजोन थासारि फैबाय होननानै बुंब्ला जों बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया। दिनै जोङो जायनो थाङो जायनो खबर लाहैयो बिथांमोननि सिथ्लायाव थांनानै बे बिथांमोननि सिगाङाव मोदै रथ' रथ' गाबहरो बिथांमोननि न'खरनि जायफोर अनजालि बिसि अनफावरि बिमा बिफाफोरा बिथांमोनखौ लानानै ओरैबायदि जिंगासियो जे माब्ला फैगोन माब्ला गगोन बिथाङा मा थासारियाव दङ दिनै बेफोरखौ गासैखौबो सिन्था धारना खालामनानै बिथांमोना जानाय लोंनाय सुख गैया असान्ति जानानै दं अब्ला जों सान्तिखौ बहा मोनदों होननानै बुंनो हागोन दिनैनि समाव। एग्जाम्पल हिसाबै आं नोंसोरजों बेखौ रुजुनानैनो मोनसे खोथा रायलायनो नागिरदों नोंथांमोननो आङो नैबे भिडिअ क्लिपखौबो ससे होनानै होनो नागिरदों नोंथांमोना नाय बिनि उनाव आं रायज्लायगोन। যেনেকে বড় মুছলমান কাটাকুটা হৈছিল বড় আদিবাসীৰ মাজত কাটাকুটা হৈছিল বড় মাজত ব্লাডশেড হৈছিল উত্তৰৰ মানুহে দক্ষিণৰ মানুহে উত্তৰে পূবৰ মানুহে পশ্চিমৰ মানুহে পূবত যাব নোৱাৰা অৱস্থা আছিল ইয়াক আমি কেতিয়াও হ'বলৈ দিব। তো लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबो आरो बुजिबायबो होननानै आं हमनानै लाबाय मानोना बिथाङा दिनैनि समावहाय मा बुंदों दिनैनि समाव बेफोर बाथ्राया रायलायजानाय समबाव नामा राजनितिखौ जेरै हायो एरै गेले राजनितिक बा पलिटिक्सखौ जेरै नोंथाङा हायो एरैहाय गेले दस्रा राव दस्रा फाव दस्रा गुबुन मोनसे लामाफोरजों नोंथाङा बाथ्राफोरखौ बुंनायनि लामा ला नाथाय नोंथाङा बे हारियारि मोनसे कमिउनिटि कमप्लेक्स जानाय बा कमिउनेल क्लेश जानाय बेफोरनि सायावहाय नोंथाङा बिल्कुल रायलायियानो साबसिन होननानै आं सानो। दिनैहाय जानो हागौ बिथां हाग्रामा महिलारिया बै समावहाय बिटिसिनि दैदेनगिरिमोन बा बिटिसिनि बिथाङा चिफमोन नाथाय बिथाङा जे पलिटिकेलनि थाखाय बे खामानिखौ मावदों बेखौ माब्लाबाबो नेभार दासान। दिनैथ' नोंथाङा बे बाथ्राखौ बुंदों जे बै समाव आदिबासिजों बर'जों दानस'लायनाय दानथारलायनाय मुस्लिमजों बर'जों दानथारलायनाय दानस'लायनाय ओरैनिया ओरै फैनो हाया बर'नि न'खरा आदिबासि गामियाव थांनो हाया आदिबासिनि गामियारिफ्रा बर' गामियाव फैनो हाया बेफोरबादि बाथ्राखौ दिनैहाय फिन बुरखांनानै रायज्लायनांगौ होननानै आं साना। जुदि गिदिं गिदा रायज्लायोबा बिथांनावनो गोलैहैफिनगोन होननानै आं दिनैनि समाव बुंगोन। मानो जाय समाव नोंथांमोननि आफाद जों आं दिनै खाथां बाथ्राखौनो बुंगोन जे जाय समाव नोंथांमोननि आफाद दंमोन बे समाव नोंथांमोननि आफादा हाग्रा सिङाव दंमोन बे समाव बर' जाथिया ओरैबायदि खैफोदाव गोग्लैबायमोन जुदियोबा नोंथांमोननि बे आफादा गैयामोनब्ला खावसेनि बारा जोंनि बर' जाथिया
नायगार बुथार जाजोबगौमोन बेखौ सानदोंना आरो बेबायदि खामानिखौ दिनै होबथानाया दायनिगिरि जायोना नोंथांनि बादिबा दिनै सोर होबथाया जातिनि जानानै सोर नांथाया बाहाय सोरबा हाग्रामाबाबो नांथायाखैमोन बा सोरबा बबेबा मोनसे माबायाबाबो नांथायाखैमोन नोंथांमोननि आफादानो मैखोमै बाहाय दिनै जातिखौ हमथादों बा जातिखौ लाखिदों जातिखौ सेफगार्ड होदों दिनै नोंथाङा बे बाथ्राखौ आरो माबेनिफ्राय माबे एंगेलजों दिनै नोंथाङा बुंखो दिनै बुंनो थाङोबा नोंथांमोना माखासे बाथ्राफोरखौ रायज्लायथावै बाथ्राफोरखौ रायज्लायनायनि दारै एक्स-एनडिएफबि बिथांमोनखौसो फानगासिनो दङ आरो एक्स-एनडिएफबि बिथांमोनखौ फाननानैसोबो नोंसोर दिनैनि दिनावहाय बे खाबुखौ मोनदों होननानै आं दिनै बुंगोन नोंथांमोना दिनै बेबादि जानानै थांनाय जे सिगांनि जाथायफोर बेफोरखौ रायखांनानै पलिटिकेल गेलेब्ला बिराद माने मा होनो बेखौ सापर्टार मोनगोन बा बिराद मानसिफोरा आंखौ मोजां मोननानै लोब फैगोन सानदों नामा नाथाय नोंथाङा गावनि जे एनडिएफबिनि आफाद बा एनडिएफबिनि सोद्रोमा बा एक्स-एनडिएफबिनि माखासे मावबोनाय जाथाय बेफोरखौसो बुरखां होनानै दिनै एक्स-एनडिएफबि बिथांमोनखौ लाजि फोनांनायसो जादों होननानै आं दिनैनि समाव बुंगोन थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बिजिरनानै नाय जे जोङो जेब्ला बैफोर बिथां रायखांनाय जाथायफोरा जादोंमोन बे समाव सोर सेफगार्ड होआ जोंखौ सोर लाखिया जोंखौ सोर फोथाङा जोंखौ दिनै बेखौ गोसोआव दंना रायजो राजा नोंथांमोना हाइरडनि सा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ सोर सेफगार्ड होनानै फोथांनानै लाखिया रोजा बर' फिसाफोरा नायगार बुथार जागौमोन नायगार दानथार जागौमोन अब्ला दिनै बैफोरबादिखौसो दिनै नोंथाङा फानलाय फिनलाय रायज्लायनानै बिनि दायखौ सोरनोबा होनो नागिरग्रा जागोन नामा बियो सोरनिबा व्यक्तिगत हिसाबै मावनाय जाथाय नङा नोंथांनिबो नङा मावग्रानिबो नङा सोरबा सासे गभर्नमेन्ट दैदेनग्रानिबो बाहाय जेबो दाय गैया बियो मोनसे जातियारि कमप्लेक्स जानायमोन बा कमिउनिकेशन क्लेश बेहाय कुनु रायज्लायनांगौ होननानै आं साना दिनैनि समाव नोंथांमोना राजनितिक गेलेनानै राजनितिकजों जाति हारि दिनै फानबोगासिनो दङ जाति हारिया राजनितिकजों जौगायोलायनो जाति हारिया राजनितिकनि गेजेरजों गोजौआव थाङोलायनो नाथाय नोंसोर गाहायावसो बोख्लायबोगासिनो दङ बेफोर मानि थाखाय आरो आं बुंला जोंबो सानसे समाव नोंथांमोननि एक्स-एनडिएफबि जे एनडिएफबि आफादखौ जों सापर्ट होबोनाय मानसि जेब्ला आङो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार फरायनाय समाव अब्ला नोंथांमोननि आफादा सिजफायारबो जायाखै जेबो जायाखै दङ हाग्रायावनो जोंनावनो फैयो जोंनावनो जाफैयो गामि गिदिङो सोरनाव हाबो बेनावनो जाहोनांगौ जायो जाहोदों लोंहोदों नाथाय जोंथ' गाज्रिबो बुङाखै फैदों बिथांमोनानो हारिनि सेफगार्ड बिथांमोनानो जातिनि मोनसे खामानि मावनो ओंखारनाय दिनै बिर जोहोलाव दा बिथांमोनखौ जोङो नासयाखै नासयनोबो थाङाखै आरो बै समाव जोङो हेफाजाब होदों होनोब्ला जों होदों मिथिबायना जोङो आङो बरंस बुंनाय बायदिसो जायो आंखौनो बुंनानै लागोन जेब्ला आङो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार फरायो बे समावहाय आङो कलेजाव थांनाय नामैनो बा स्कुलाव थांनाय नामैनो आङो बिथांमोनहा आंनाव टाउनसिम थांनो थाखाय आंखौ फाथायहरोमोन गाननाय जोमनाय खाननाय फुननाय खाथियाव मोननो थाङा अब्ला आङो थांनानै स्कुल बेगाव बिथांमोननि जुथा लंपेन्ट गस्ला फुननाय खाननाय गासैखौबो आं लानानै फैयोमोन मिथिबाय बेबायदि समाव जुदि आं हमजायोमोनब्ला आंथ' सेसमोन आरो बेखौ बाद हो आं मोनसे गामियाव दखान होदोंमोन हाइरड सेराव जेब्ला आंनि दखाना एसे मोजां जाबोबाय थानानि पुलिसफोरा थांनानै
आंखौ आदैयाव बुदों, गिलु-बालु बुदों आंखौ आदैयाव। ओमफ्राय नैबे फाफ्लियाव आंखौ पिस्तलजों थुनानै नैबे फाफ्लिया आंना दोलाजोबदों। बे सोरनि थाखाय बुजिया आं? एक्स एनडिएफबिनि थाखाय, एनडिएफबिफोरनि थाखाय। मानोना आंनि बे दखाननिफ्रायनो एनडिएफबिफ्रा रेसन लांफैयो, आंनि बे दखाननिफ्रायनो नोङो रेसन हरो एनडिएफबिफोरनो। बेबायदि बुङै बुङै आंखौ बुदों, मिथिगौ नोंसोरो। आरो बुनायजोंल' गवाखै, दखानखौबो आंनिखौ बन्द खालामनानै होदों, मिथिबाय। टटेलि आंनि जानायजों लोगोसे गासैबो बे दखाना बन्द जाजोबदों, मिथिबाय बे समावहाय। अब्ला नाय नोंथांमोनहा, दिनै जोङो एनडिएफबिनि थाखायबो बेसेबां दुखु खस्थ सहायबोदोंमोन, नाथाय जों जेबो मोननो लुबैयाखै। नोंगौ जों सान्थि गोजोनखौ मोननो लुबैदों, बियो थार। नाथाय दिनैनि समावहाय गाव मावबोनाय, गाव दांबोनायखौ बा गावनि माखासे आखुथायखौनो दिनै फोरमाय लागासिनोसो दं होननानै आं दिनैनि समाव बुंगोन। थ' बेनिखायनो आं खावलायबाय, जाहाथे फैबाय थानाय समफोराव पलिटिक्सखौ गेलेयोब्लाबो पलिटिक्सनि मुङाव जातियारि, हारियारि बा जातिजों जाति जानानै थांनाय बैफोर जाथायफोरखौ रायखांनानै पलिटिक्स गेलेया, आं बेखौ खावलायबाय। मानोना गिदिं गिदा सोरनाव गोलैगोन? बे नोंनि बर' फिसानावनो गोग्लैगोन, नोंनि बर' जाथिनावनो गोग्लैगोन। बेखायनो आं खावलायबाय, रायजो राजा नोंथांमोनाबो बिजिर, दिनैनि समाव बेफोर रायखांजाथाव ना रायखांजाथावा, बा बेयो रायज्लायजाथाव ना रायज्लायजाथावा। थ' रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव बिजिरदो। भिडिअआ गोलाव जाबाय रायजोफोर, आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नो लुबैबाय। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारिनि।